थाखबाय जाबाय दा नोंबो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग इन यूट्यूब चैनल आं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान ब्लॉगआव बरायबावनाय जाबाय आं दिनै मा खामानि मावदों एबा मावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय जों नोंथांमोना नुलांगोन फारि फारि मा मावलांनो नागिरदों होनब्ला थुदो नायलांदो नोंथांमोनहा मोजा लालांदो आं दा फुङावनो खामानि मावहैनोसै हाजावनो नागिरदों बेबायदि जावजोब्बाय आं एसे गोजौ गाहायजोबमोन दा जावनानै एसे समान जाबाय टावार बानायदोंबाबो मोजांखौनो फबना गालाङाखै कन्ट्राक्टरफ्रा खामानि मावखांनानै फैनानै नैबेखौ लाफैलायबाय गाइखेर साहा नैबे जाबाय दै गुसु नैबे जाबाय नोरसिंजों बानायनाय फकारि नैबे जाबाय साहा नैबो लोंदो लाजिनानै थाखबाय जाबाय दा नोंबो अब्ला गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो भिडिअनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै टुडेस ब्लग इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो अब्ला थेंक इउ गाइस